Long live! Kajal College, long live! Long live! Long live! KBC bar, long live! Long live! आंखौलाय जोंथारबायना माथो। KBC बारनि! Secretary to say a few words. बिसायख'थियाव नोंथाङा देरहासारनायनि उनाव सोर सोरनि हेफाजाबजों नोंथाङा दैदेननो? स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला अडियेन्सखौनो होनबाय आं, जायफ्रा जोंखौहाय सापर्ट खालामदों बिथांमोननिसिम हाजासे हामबायनो। आरो टिम मेकार हिसाबै स्पेसियेलि आदा बिजु आरो आदा नाथानेल आरो आदा बिनाथ बिथांमोननिसिम आं गोसो गोरबो सिंनिफ्राय हाजासे हामबाय होनो। आं सानो जे बिथांमोननि नाजानाय नङामोनब्ला आं बे जेनेरेल सेक्रेटारि पस्टखौहाय बिजाथियावहाय आं देरहासार जानो हागौमोन। लोगोसे बिनि आन्दोआव सोरबाफोर हेफाजाब होनाय? बिनि आन्दोआव माखासे जोंनि सिगांनि हाबलांनाय बेनिफ्राय ग्रेजुवेसन जालांनाय सिनियर ब्रादारफोर, सुपार सिनियर बिथांमोना जोंखौहाय गावसिनि हानायखिनिफ्राय हाजासे गाइडेन्स साजेसन होनानै जोंखौहाय बे थासारिसिम लाबोदों आरोखि। कलेज डेभेलपमेन्टनि जाहोन खामानिखौ माबायदि मावलांनो सानो? जों कलेज डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों इन्डिभिजुवेलि लाया, जों कलेजैनो जों खौसे देरहाबायब्ला जों खौसेयैनो मावलांगोन आरो जों कलेजनि डेभेलपमेन्टनि थाखायल' सानगोन। जायफ्रा नोंथांनि एगेन्स्टआव दंमोन बिसोरो जेनबाय, दा जेननायफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो? जेननायफोरखौ आं जेबो बुंनो साना, बिथांमोनाबो जोंनि लोगोखा। जों मोनसे कलेजाव हाबोब्ला जों गंसे न'खरनि जायो, बेनिखायनो बिथांमोना गोसोआव नारभास लानो नाङा। बिथांमोनखौ लानानैबो आङो बिथांमोनजों जयै मिलायलायनानै जों कलेजनि जौगासारनायनि खामानिखौ मावलांगोन। बे इलेक्सनाव नोंथांमोना नोंथांनि टिमाव साबेसे दंमोन, साबेसेसो देरहानो हाखो? जों जोंनि टिमाव टटेलै जों 11 जन थायो। जोंनि गेजेरावहाय सासेल' भाइस प्रेसिडेन्टआ दुखुनांथावै जेनबाय, थेवब्लाबो बियो जेनदोंब्लाबो गोबां बिबांनि भटआव जेनाखै, एसेल' भटनि बिबाङाव बे जेनदों। माबायदि बजबगोन जेननायफोरखौ, माबायदि मिलायना थागोन कलेजनि जानानै? जों जेननायफोरखौ बजबगोनाथ' बिथांमोनाबो जोंनि आंगो लोगोखा। जों गंसे कलेजनिनो जों मोनसे इनस्टिटिउसननि आन्दारावनो जों स्टुडेन्ट हिसाबै दङ। होमब्ला जों जेबो एगेन्स्टनि जेबो बाथ्रा फैया, जों खौसे मिलायलायनानै गोरोबलायनानै खामानिखौ मावलांगोन। लानानै गेलेया जोंनि मथ'आनो जाबाय together we strive, together we shine. बर'आव बुंनो थाङोब्ला जों खौसे नाजानानै जों खौसे जोंखांगोन एबा जौगासारगोन। गोदान आफादगिरि महरै बेखौ कलेज इउनियन बडिनि सासे सायख'जानाय आफादगिरि जाबाय, दा देरहानायनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायो? देरहानायनि बेलायावहाय आं मेनलि जोंनि बे टिम एसिभार्सनि जानाखि टिम मेकार्स, जोंनिनो आंगो लोगोफोर, जायहा जोंखौ जागायजेननायनिफ्रायनो टिम बानायजेननायनिफ्रायनो अरायबो गाइडेन्स होबोदों, सापर्ट होबोदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जानाखि आगुयै मावनानै थांनाय सोरबा GS, सिगांनि आगुनि प्रेसिडेन्ट आरो माखासे इउनियन बडिनि मेम्बार्सफोर जानानै बिथांमोना दिनैनि समाव जोंखौहाय मदद एबा जोंखौ सापर्ट खालायनो फैदों। बिथांमोनखौनो गिबियावनो आं हामबाय होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों साबायखर जासियो। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि गासैबो जाय भटार्स जोंखौ जोंनि जा आइडिअल'जि एबा जोंनि जा थांखि बेफोरखौ नुनानै जोंखौ सापर्ट खालामबाय, बिथांमोनखौबो जों हामबाय होयो। आरो बेजोंनो लोगोसे जों हामबाय होनो गोसो जाबावो जोंनि माखासे टिचार्स जानाखि जोंनि माखासे इसुफोर जादोंमोन बेवहाय मोजाङै मोजां जोंखौ गाइडेन्स होनानै जोंखौहाय दिनैनि बे थासारिसिम दिनैहाय जानाखि जों देरहासार जाफैबाय। जों खौसेयैनो जोंनि टिम एसिभार्सआ मेक्सिमाम सासेल' ना सासेल' जोंनिफ्राय बिथाङा माखासे जाहोननि सायाव एबा माखासे प्रब्लेमफोर बेफोरखौहाय फेस जानायजों लोगोसे बिथाङा दिनै गाबाय। नाथाय बिथाङा गोबां भटजों जेनाखै, एसेल' भटजों जेनदों। नैबेयाव देरहानो थाखाय माबायदि प्रिपेरेसननि गोनांथि जादों नोंथांमोना? जों प्रिपेरेसना जोंनि प्रिपेरेसनखौ होनोब्ला जों सिगांनिफ्रायनो ना नमिनेसननि बेसेबांबा सिगां सप्तानैसो जादों जोंनि प्रिपेरेसना। बेबायदि प्लान स्टेप्स जानाखि आं दहायनो होनखाबाय, जोंनावहाय गोबां। सिगांनि इउनियन बडि मेम्बार्सफोर दं, बिथांमोनानो जोंखौहाय गाइडेन्स होबोफादों। बेंटल कलेज स्टुडेन्ट इउनियन ससाइटिनि नोंथाङा हारिमु नेहाथारि माने कालसार सेक्रेटारि हिसाबै दिनै जानो हाबाय। गोसोआव माबायदि मोनदों आरो मा फोरमायगोन? आङो गोसोआव आङो मोजां मोनदों, जोङो देरहासार जानो हानानैहाय। जोङो बिराद खस्थ' खालामदोंमोन, दा बेनि फिथाइखौहाय मोननो हानानै गोजोननाय मोनदों आरो। कालसार होननानै बुङोब्ला गाननाय जोमनाय, गायनाय फुनाय, मावनाय दांनाय गासिबो सोनारो। माबायदि खामानि मावगोन बेनि बेलायाव कालसारखौ लाखिनो थाखाय? बेहायथ' आङो कलेजनि थाखायहाय आङो मोजां मावगोन आरो जेनेबा बेलेग बेलेग कलेजफ्रावहाय प्रग्राम जाहैयो, जेरैहाय बिजनियावहाय लंकेश्वर ब्रह्मनि आङो जायफोरनाखि स्टुडेन्टसफ्रा कलेजफ्रावहाय एक्टिभै बाहागो लायो, आङो बैफोर स्टुडेन्टसफोरखौ आङो नोजोर होनानैहाय आङो लानानै थांगोन। बेनो आरो।